आं दा बे समाव दंफैयो कुमारसालि गामियाव ओमफ्राय बिथां जनास नार्जारिनि न'आव दंफैयो आङो दा बिथाङा मा फुलि बानायदों आं बिथांनिफ्राय एसे मिथिनानै लानोसै दा बिथाङा आंजों दङ दा लोगोआव आच्छा नोंथाङा थ' पेकेट बानायदों ओरैनो बे पेकेटआ मा बुस्थु बियो मानि फुलि दं बेहाय बियो कक'आ चक्लेटनिफ्राय बानाय जादों आच्छा आच्छा माने सिङाव बेगर थायो बे बेगरखौ माने सोदों आरो बे पेकेटआवहाय आच्छा आच्छा ओमफ्राय सोनाया बांद्राय गोथौ सोनाङा आरो कक'आ चक्लेट आरो ना बियो कक'आ चक्लेट आच्छा आच्छा बेजोंनो बहुद बानाय जायो चक्लेटनिफ्राय लानानै चिप्स केक बार्थडे केक आरो गोबां बुस्थु बाहायो आरो बेखौ आच्छा आच्छा ओमफ्राय बिनि फर्मुला सोनाया थौले बारा गोथौ नङा आच्छा आच्छा जास्ट माने नै ससे इदि नारसोदो ओमफ्राय इदिनो खोबना होदो बे जाबाय नों तारमाने दा फुलिसो बानायदों ना होमबा फुलि बानायदों आच्छा आच्छा कक'आ चक्लेटनि फुलि ना होमबा ओरैनो टटेल बेसेबांसो फुलि बानायदों नोंथाङा बेयाव टटेल आं दा जास्ट 1500 दाल ना एसे बारा दं आं 1500 होनबाय आच्छा आच्छा 1535 दाल आच्छा नोंथाङा फानगोन नामा बे फुलिखौ ओमफ्राय फानगोन आं माने सिजन सफैब्ला आच्छा आच्छा माने मास एप्रिलनिफ्राय फानजायो आच्छा आच्छा मास एप्रिलनिफ्राय गायजागोन आरो बियो आच्छा नोंथाङा ओरैनो एबारसो फार्स्ट टाइम नामा बिदि फुलि बानायनाया फार्स्ट टाइम फुलि बानायनाया ना फार्स्ट टाइम आच्छा आच्छा दे नोंथाङा एसे नोंनि मबाइल नाम्बारखौ एसे खोन्थालाय आङो 8011099179 आच्छा मबाइल नाम्बार आरो ना बेयाव बुबानो मोनगोन आंनि नाम्बारखौ आच्छा आच्छा दा रायजो राजा नोंथांमोन आबादारि बिथांमोन दा सोरनोबाफोर जुदि कक'आ चक्लेटनि फुलि नांगौबा नैबे बिथांनावनो मोनगोन आरो आङो बिथांनि मबाइल नाम्बारखौ स्क्रिनावबो होनाय जागोन दे ओमफ्राय दा ओरैनो बेसेबांसो रेट हमनाय जागोन बिनि माबाफोर लाखाबाय नामा नोंथाङा सिद्धान्त रेटना माने लांफैबा जागोन लांफैबा जासिगोन ने रायलायजागोन लांफैबा लांफैनाय समाव रायलायसिगोन आरो ने आच्छा एसे मिलायना होगोन आच्छा ओमफ्राय ओरैनो फुलि बानायनाय समाव माबाफोर होदोंमोन नामा नोंथाङा बे होनायाथ' मोननै कुवालिटि होदों माने अर्गेनिक पाउडार होदों ओमफ्राय नार्सारिनि ओमफ्राय माबा गोबोरखि मथामथि बस्थानि आच्छा आच्छा बेखिनिखौ नांगौ बायदिखौ होदों आरो नांगौ बायदिखौ होदों थिगानो दं दा नोंथांमोना एसे नायनानै लादो बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजों नै दायो नैबेहाय पेकेटाव सोजोब्बाय आरो बेगरखौ बेगर सोनायाथ' गोबाव जायाखै बेहाय सोनाया साननैल' जादों मथामथि साननैल' जादोंनो बिथाङा ओमफ्राय दायो बिथाङा बुंबाय सोरनोबाफोर जुदि फुलि नांगौबा बिथांनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो ना बिथाङा फानगोन जाहैदों नाम्बारखौ खेबसे बुंबावदो नोंथाङा 8011099179 नोंथांमोना बिथांनि जिथु नामनाखि बुंनाय नाम्बार बे बुंनाय नाम्बाराव कल खालामबानो जाबाय आरो ना बिथाङा कुमारसालि गामिनि चिरां जिल्लानि सिङावनो आन्डार बिजनि साब डिभिजन ओरै जोंहा बलांगुरि होननाय खाथियाव आरो ना